हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना गोबांथारानो हमदां मोनखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। बेनो जादों लोगोफोर, नोंथांमोन गोबांथारानो मोनथिनो लुबैनाय फावखुंगुर लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी बिथांमोननि गोदानै फैनो गोनां आबुं बर' सावथुननि मुंजों लोगोसेनो बेवहाय आरोबाव सोर सोरखौ नुनो मोनगोन बेफोरखौबो दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, बेनो जादों गोदानै अर्गें मोशन पिक्चार प्रेजेन्ट बेनारजों दिहुनजानो गोनां राजा नार्जारी बिथांनिनो स्ट'री स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन खालामनाय मोसा मुंनि आबुं बर' सावथुन। बे सावथुनावनो आरोबाव लिंसार आरो फुजि बसुमतारी बिथांमोननि अनगायैबो फाव खालामनाय नुनो मोनबावगोन फावखुंगुर बिबेक गयारी आरो सुदेम सना रामसियारि, लोगोसेनो मनीषा बिथांमोनखौ। लोगोफोर, बे सावथुननि प्रडिउसारानो जादों फुंखा नार्जारी, प्रडाक्सन मेनेजारानो जादों रिंखां बसुमतारी। बे सावथुननिनो एसिस्टेन्ट डाइरेक्टराव दङ मनजित वारी, डिअपिआव दङ भरा खेरखातारि। लोगोफोर, दायो नोंथांमोनहा बे सावथुननि मुंजों लोगोसे बे सावथुनाव फाव खालामनो गोनां फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोरखौ मोनथिबाय। बेजों लोगोसेनो बे सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।